खिल खिल बारनी बिलिरनाया आदा आदा नोंसिनि ग्रेसाव माबाफोर खामानि मावनो मोनगोन नामा? अ फंबाय आंथ' ग्रेसनि मालिक नङा नालाय मालिकआ बै मेजिक सिङाव उन्दुना दंलै फंबाय थां बेजों रायलायदो थां अ जागोन दे होमबालाय थाथ' औ दे फंबाय दे आदा आदा नोंसिनि ग्रेसाव माबाफोर खामानि मावनो मोनगोन नामा आदा? मोनगोन नाथाय नोंहा बिब' आरो बिनानाव दंना गैया? आंहाथ' बिब' आरो बिनानावबो गैजालिया आदा आं हारसिंसो। बिब' आरो बिनानाव गैयाबा आंनि ग्रेसाव खामानि गैया दै। आया आं ओरैनोसो होनदोंलै। बिब' आरो बिनानाव गैयाबा बे ग्रेसाव खामानि गैया ओरैनोसो होनदोंलै आं। खोन्थाहरनांगौ नामा मावजिनो? खोन्थानाङा आंनि फंबाय बियो बिराद दुस्थ'। मालिकआ बेनोलै आदा ओरैनोसो होनदां दे नोंखौ मावजिनोसो खोन्थाहरगोन आं मिथिबाय? ओइ आदा मावजिनोसो खोन्थाहरगोन आं। ओइ दादा खोन्थानाङाब्रा आदा खोन्थाला दे मा सिटिंसटा बिलाय सिखा नुफेराखै नामा? आं नोंखौ मोजां मोनो नालाय ओंखायनो आं नोंखौ लांनो फैदों। बिदि सिख्ला मोजां मोननाया? आं नोंखौ रागा जोंबा बिराद मोजां नुयो। नोंना बे गन्थंआ गोजा जालायो। थौ आंनि बाइकआव थांसै। थां नोंनि बे गेसाव बाइकआव। आया सानैजों ज' थांसैब्रा बाइकजों। थाङो ओइ मावजि बाइकजों ज' थांसै ना। थाब फै माखौ चलो न मनाया थांनोसै आंहा। खुदुमनाङा खुदुमाब्रा आं ओंख्रिया मोजां संना लां आरो बानलु बाथोन देना लां। पकर जाला बानलु बाथोनसो देना हरगोन आङो। ओइ नों पकर जाला लाना थाङो ना टिक्का जाला लाना थाङो लाना थांबानो जाबायब्रा नोंसोरथ' नाफाम बाथोन गैखाया। ओंख्रिया गोथाव संना लां। थांदो
भाराफोरखौनो मोनला बे थम थम फैनानै मा जाबावगोन भाराफोरानो जाथारला माथो जोंनालाय थम थम प्रेसिडेन्टखौनो दांनांसिगौलै बिदिनो हरलाय नानि अरदारा गाखोलायसिनो दङ Lagay. Lagay. नायफाबाय था बिदिनो Pondok nomor rin sulana boy. Are. 아주 탕난지 가만히 붙여서라 Lagaw. Yo. Mudah ni boleh ya. Balik sana naik dengi. Dede, mau deh. Di, Salah. Itu not bisa nangku itu kostum bangku. Hei, Umar, ayah, masa kau? Hai, nang dong. Hehehe, dalai mantep. Mayu nang dong. Hehehe. Phi, Umar, mày đến đi bơi Phi, mau đi Phi. Tangang. Phi, Phi. Tangang. Ni, Phi. Alah, malah ni kamari mau digder kalau berdagra. Kau mezang delene salaram naik berdagan. Kamari dia bot masa. Phi, itu bomba Phi. Boy no suzera thang. Boy no show. Skat. Tu. No, aji. Nang ni kau bot mas. Kamari mau sekolah berdagra. Kau tu mau kian sih? Tolong jira dah, Bodo. Tamara kamari mau baidisna tiktok kami berdagan bi. Dah apa ni mendang? Tolong jira dah kamu ni. Tolong jira dah. Engkau lebay? Oh ada. Nih yang kama. Masa ke? Mana video makrib sampai dong? Bila ada sih? Ma, ada lima kalam ke? Ada? Moktang lima zadong. Moktang ah? Mana kentana anda? Mini place bekulai. Kentana? Kentana sudah na? Hah? Masa dong kentana? Kentana enggak? Kentana? Fui, not kuli mau apa fui? Thang lagi kuli nale boleh not kuli ne? Fui. मोनथारदों सालाफ्रा दासो हामदों Ada. Ma. Aku dini auto driver pura itu nak urut. Ma. Auto driver pura itu nak urut? Serpi yang ni pinana aku itu nak kerja thang pinana habis thang. Halo. Oi, Mebla, Daci. Oi, macam ang ni pinana aku itu urut ni. Ayo, auto driver pura. Ang ni pinana abi rentang tu mana? Tahu, joldi mambar tahu. Be auto driver pura buat nanggo. Ang ni pinana aku mana itu nanggo. Baik korom sini leon ni nentan ni seru. Ang thang kasih ni. Oh, tahu, enggak. Oh, Daci aku beli. Doi Sri ai? Hanu oleh rabu gina apa falai? Bima apa gina mah?
Oi Munduri. Munduri? गैया रानिया ग्रेसाव ओंखामैनो थांबाय नोंसोर आइया न'आव गैया? गैया होमबाथ' रावबो गैया? गैया ओइ Munduri, फैलै फै इसे फै माखौलाय फैब्रा थाङां मा लासिं सिंनो फैब्रा मा एरा एरा खाथियाव फैनोसै फै बोरायलायनानैबो माखौ लासिं सिं लाजिथारा बियो आं माबा बाथ्रा रायलायनोलै फैनोसै फै थाङा आङो दे बिदिब्लालाय ओंखामखौनो उखैदो उखैदोंबो आं ओंखामखौबा खुरना होगोन आं फै माबार जानोबा खुरैनोसै आं मा जाखोब्रा आंहालाय साला सिख्लायदोंब्रा नोङो साला सैमा नों आंनि बिनानावखौ एदावग्रा ओइ जाथि बै सिखा खुरिया लाबो बिनि खोमाखौ हास'जोबनि आं गैयाना सिखाया थाबबाय हाब मानसि बुलायग्राया बिदि जायो नामा हरो बिदिबा थां थांथिं थांनानै दल' दोननि आं साला Wah, Gustu! Hai, coba! नोंसोर थम थम लाबोना जोंनि अट'नि उदैखौ जाजोब्बाय स्ल' मसनाव फै बुलायनोबा स्ल' मसनाव फै हाट बुरबक नों हावनि स्टेन्ड मोनदों नों बेखौ नों हावनि स्टेन्ड नरेन्द्र मदि गभर्नमेन्ट मोजांबासो मोजां नोंसोरनि स्पिडआव फै आं स्ल'आव थांगोन नोंसोरनि स्पिडआव फै आरो जोंना थांबा स्ल'आव थांगोन साफा ओइ जाजोब्बाय नोंसिना Oi, Shwe! Why? Ang sima snap flight it go. Don't underground. Power of command. Tom driver. I am not auto driver. Okay? Hey! Hey! Very people. Hey, ba? Hey! I do it. Jabai. नोंसोरो नोंसोरनि पजिशनाव थांफिन लागायदो माथो मोखांनायखो दा बुलायफिनगोन थांफिन ओइ बुरबक मा गट गायाव द्राय ओइ मा रावबो रायथारलाब्रा सासे थांना फै मा रावबो मोखां नायथारला सासे थांदो ओइ बुरबक स्ल' मसनाव फै 가랑아 숭이 어이 부복 으라오 नोंबो खु आं खुवा मानो खुवा खु आं माबा मोनसे गानाखै आं मोनथिखादों नों गानाखै मानो गानाखै खु आं खुवा
होनबा बुलायला जाबाय दे होमबा आंबो बुलायला आंबो बुलायला होमबा ओइ ओइ र र र र र ओइ र बुलायला बुलायला थांदो गाबागाव गारियाव गाखो ओइ थ' गारियाव गाखोजोब साला इसे दं फंबाय ओंखाम मोनदों मोनाखैब्रा जखैनि आमथालालै मोनाखैलै र' आं हले लामुखैबायलै सानसे माने ग्रेसाव थानाय ओंखामा लाबो माबा बखालि मोनदों आंखौ हा रुवाथि मोनदों आंखौ हिनजावबा लाबोनो हाया हा साला नोंजों ग्रेसावबो खामानि मावहैबाय थानांगौ आरो न'आवबो नोंनि रुवाथि जानायनि मावनांगौ साला मा जागोन ले फारागाजोंबालाय मा जागोन बे ओंखामल' संनो थिननायावनो संनो बादोंबा बादों होनब्रा फंबाय संनो बादोंबा बादों होनना बाराबा ज'एसे खाग्राखौ लाबोनानै एथ' हाबा खालामना होग्रोगोनलै आंना हा होआबा होआ थालै एफा रागा होनायखौ जायाबो जों बाराबा जोंबो आथिं आखाइ दं खुरा जागोन माबार लाबो माबा मोनसे बुंलाथाय बे खालि मावजिखौ माबाखौ बिदिल' बुंबाय थायो नोङो सब खुदुंफैबाय थायोब्ला दैयानो गैया माला नोंलाय खुदुंफैनाय खुदुंफैबाय थायो नालाय होबाय थायो दालाय नोंहा जाद' जानोसै रागा जोंनाब्रा फंबाय सोर खुरगोन दे ओंखामखौ ओइ मावजि मानसियालाय दंना गैयाब्रा मावजि ओइ मावजि ओंखारबोब्रा न' सिगाङाव गैया मानसियालाय जाखौनो बाबायमोन आं मा जाखो एन्जर इस नैबे जिखौ सुदोब्रा सना आं सुवा नोंनि बे मबाइल नांनायखौ सुदोब्रा सना आं आंनि दख'नाखौनो सुना लानो हायाखै आरो लाबोदेरलायबाय नोंहासो मानो सुवाखै नोंजों ज' सुफादोब्रा सना नाङा आं सुवा आं नोंनि हिन्जाव आरो नों आंनि 50% हिनजावब्रा दाबो जागोन मानोखौबा सुदोब्रा सना जयश्री आइ आदै ए माथो नोंथां आदैसोलाय औ आदै मा माथोमोन माबा जि सुनो लाबोदोंमोन आं आदै सुवानो जयश्री आइ बिस्राथ' सासेबो हिनजाव मानसि गैया न'खराव नों अननानै सुनानै हरदो आइ बिस्रा खामानि सोलाबा सानफ्रामबो ग्रेसावनो लेथेर फेथेर खामानि सोलिबाय थायो नंगौ आदै सुना हरदे आइ एसे मोजाङै सुना हर लाबो ओरैनोसो होनफ्लादों आं सानफ्रामबो जिखौ आंखौल' सुनो होफैबाय थागोन दालाय मानोथो सुनांसिगोन थांद' डायलग मारिबाय थाना बेहाय ओइ आंखौ दंमोना नोङो देनां हाबा जाबासो माला मोनागोन बेखौसो नायगोन बियो मानिखौबा थांदो ओइ नेहा बिमा बे आंनि कटखौ लाबोलै आं बाहेरायाव एसे ओंखारलांनि बे आर'नायाबो लाबोफा र' लांगौ न' गस्लाया आर'नायाबो नो हा माइनाव फिसायालाय दाबो सिखाराखै नामा सिखारबाय बबावबा बेरायहैनोनो देलायगासिनो दङ उन्दुनायानो सानजौलायनानैसो सिखारो नालाय मा जानोसै बिदिजोंलाय फरायना जागोन ना जायासो नंलाय लांबाय आं इउनिभारसिटियावबो एडमिसन लाहैनांगौ हरनोसो बालायलांबायहां बेफोरबायदि सानजौजासे उन्दुबालाय मा फरायहैबावनोसै बिदि नङालै बिमा जों एडमिसनखौ होथारनांगोन दानि जुगाव लेखा फरायाब्ला मा खामानि मावनो आरो हिनजाव मानसिफ्रासो आथिखालाव दावबोगासिनो दङ फरायनायाव जोंनि फिसाखौ फोरोंथारनांगोनलै जों बिमा मिथिबाय थाखा फैसायाव आं दङ नङा आं हरगोन ना दानि फरायनाय जुगावलाय बाबा मा जाखो आइ आंनो फैसा नांगौमोन हा नोंनोलाय सानफ्रामबो मानो फैसा नांगौ जाखो आइ स्कुटियाव थाव गैला अह दे
हा बहाथो थांनो टाउनाव बेरायनो बाबा बेरायनायानोसै बेनालाय माथो खामानि दंबावो खालि उन्दुनाय आरो बेरायनायल' मानसियानो जौनायनिफ्रायनो जौसिन लांबायसो बारानो सानजौ सिखारनायजों बुगालाय लांबावबायसो मालाय जौनायखौलाय माथो खालामनांगौ जाखो थादो बाबा दे थांदो थाब फै दे आइ दे जागोन दे दे आइ थांदो थाब फै दे बारा गोबाव दा खालाम जागोन आयै मानो सिन्था खालामबाय थायो आंखौलाय ओंखामखौनो लाबोआनो जायो बे फुरिफोरखौ लाबोयोलै सानफ्रामबो ओंखाम संनो बानायफ्राव ओइ आदा फुरि जाफैदो जाग्रोलै जाग्रो आं रुटि जानो बायो माखौबा रुटि जाया हेलौ हेलौ मा सिगिथाव खिफिखो आं खिफिफ्रांदोंना मा नाम नोंना आंना प्रबिन बर' होनो नोंनि बे हाथाया मानो गोसोम जानाय आं थांखु जायो नालाय सबाय बिमायाबो जि मोजांखा नोंना मेगनाबो फिसा फिसा जि मोजांखा नंगौना माखौ नायबाय थाखो सिख्ला नुफेराखै नामा आंना स्कुटिया ब्रेकआव रावरा जादों फाहामना हरलाय नुवाखै बे गारिफोरखौ नुवाखै आं बेसे गिदिर गिदिर गारि दं बेयाव बे नोंनि फिसासा गारिखौ बेयाव बानायो हा बे फिसासा गारिखौ बैथिं लाना थां बैथिं बेयाव जाया गारि माबाया बैयाव दं बैयाव थां औ जोंना गारि गिदिरसो बानायो दे होमबालाय जागोन दे प्यार कभी कम नहीं करे ना कोई सितम कर लेना नों मा डिक्टेट खालामालै हा नों मा डिक्टेट खालामा नोंहा बे दंखायो ओमफ्राय बेखौ मानो डिक्टेट खालामनांगौ हा एथ' दुगा नो सिख्ला मानसिखौ थै जालांबाय फुरि जाया होननाया जालांबाय दा नै आइ नोंलाय माखौ आजां आजां नेलाबायखो आं मोगथांखौसो गोसोखांदोंमोन आफा हे मोगथांखौ हायोब्ला ओंखाम जानो लिंहरदो आइ गोबावबो जाबाय मोखां नायलायलाय मोजां बाथिसे जालायलायनोसै आइ नों फनजों लिंहरनाय आइ जागोन दे आफा आं लिंहरगोन जागोन आइ हामाखौ मिनिबाय थाखो आइ हारसिंनो आयै आं दिनै मेकारनि सासे लोगो मोन्दोंमोन आख' हाब सोर मेकानिक बेलाय मटरनिसो मेकानिक ना साइकेलनिसो मेकानिक बेलाय गासिबो आयै
बाइकबो मटरबो साइकेलबो ओमफ्राय ना आयै आं बेखौ फसायबोबायना फसन जाबोबाय मेकानिकखौनो फसन जाबोबाय हा मानसियाबा माबायदि बेबा मानसियाना आयै बेयाव सबाय बिमा गिदिरथार दङ आइ ओमफ्राय हाथायाबो एसे माराम आयु खना गोसोम माराम गोनांलाय मेकानिकखौनो फसन जाबोबाय नों फिसा हिनजाव औ आयै आरो मेगना बुथेथे एसे ओमफ्राय ना हाथाया खना गोसोम दंलायो हे हाथायाबो गोसोम गोनांबावलाय ओमफ्राय मानसि एसे बैसो जाबाय आरो आंनि एसे गाहाय जागोन नामा आयु नोंनिफ्रायबो गाहायसिनबावसोलाय आं बेखौनो गोरजिया लाबोनोसै नामा आयु दे बिदिबालाय नोंनि फसनानो जोंनिबो फसन आरो ओमफ्राय ड्रेस गिदिरबो खुलिना होगोन ना आयै जोंहा फिसाया थिगखौनो बुंथारदोलै मोजां मोनथारबाय आं नोंसा नोम्फा हायथाया नुवाखै सापर्टसो होफालायथारदों मालाय हा नङाबालाय बे एफा गिदिर बिल्डिं न'खौ सोर बेंनांगौ जाखो आरो सोरबा इन्जिनियार डक्टरफोरा नोंनाव गोरजिया थाफैगोन बे मेकानिकासो थाफैगोनलै बिमा औ एकदम जाथारगोन फिसा नों जेबो जिंगा दासि आं दं आइ नों बेखौनो लाबोथार आं एकदम गिदिर गंसे गेरेज खुलिना होगोनलै आं फिसा उनाव नै नोम्फा दुगिया नुवाखै नों जेबो सिन्था खालामनांला जाखाथारबाय दे आइ दे दे नोंस्रा बिफा फिसा मा सानलायदों बेनो जाथोंसैहाय माथो खालामबावनो आंलाय फैदो ओंखाम जाहैनोसै सानबाय थानो नांला बेखौनो दे फैदो दुगैहैफैदो ओंखाम खुरहैनोसै आं माथो बुंनोब्रा दै आजिखालिनि सिख्लाफोरखौलाय खामानि दामानिथ' गैखाया आरो नोंसानिखौथ' मा बुंनो आदै इस नोंथाङा दै मा होनबावनो जोंहानाथ' बिमाजोंथ' खामानिखौ एसे सोलोंदो जि दानाय ओंखाम संनाय खामानि मावनो थिनब्ला दे खाथियावनो साफियालै बिमाजों मानसियानोथ' जागोन ना जाया बियो जायोना जाया खाख्रेबनो जाबाबो एसे फुङा मेगन देग' गन्थंल' जें बांगालफोर बायदिसो नुलायलांबाय होद बांगालखौनो जाबावनांसिगोनलै बेखौ ओंखामखौथ' मा बुंनो नोंथाङा दै बेना बे दखानाव रुथि पुरि मेथाइ बिदिनो बियो दिन थाङो बांगालफोरनोसो होनांसिगोनलै आदै मा बुंफैबाय थादों नोङो आफा मा आइ बे ओंखाम जानोसो फैदों ना बाथ्रा एरनोसो फैदों एराखैब्रा आदैजों आंजोंसो रायलायदों नंगौ आंजोंसो रायलायदों होथारना आं बेखौ आया ओइ गोबौ जिनिस आइ ओंखाम जानो लिंहरनाय मा सिखासो देखायलाबायखो आंखौ खाख्रेबख्रेबसो होनदों दा नोङो आया धुत जालाबालाय ओंखाम होथारना आं बेखौ आरो नायबावदों नोङो हामा आइ ओंखाम जानो फैनायखौनो लिंहरफिन लेगा आङो मानोथो आंखौ बिदि एरबाय थानांगौ बिलाय हामालै आइ नांगौ नोंखौ ओरैहाय बेखौ होथारना आं जाबायलै आइ जाबाय हामा आलासिखौनो बिदि होसोयो हामा ओंखाम जानो लिंहरफिनदो हामा बिदि खालामना हामा दे लिंहरफिनदो दे ओइ एन्जर फैदो ओंखाम जानोसै थाङालै आं नों दानगोनसो थुदो ना सना ओंखाम जाहैनोसै गावहा सिखा लानानैसो थायो नै आं सिखाखौ गारनोसै नै गारमारबाय सिखाया फैदो सिखाखौ गारबाय फैदो मा जाबावगोन बे मानसि सासेजों Ada
ओंखामा खुरबाय फैद' जानोसै गुसुसो जालायलांबाय Yes, to okay right now. Fैदों थांसै टाइम जाबाय ओइ मावजि फैदोंना फैयाखै मावजिया गासिनो हाय र' फैदो न बेखौ ला गाखोदो टेट लांफाजानावलै आया ओइ माथो स्केल सुनायफोरबायदि एफा गोजों गोजों जिरायखो हब्ले उमर गमां नोंनि बे बोराय बाइकआव आया गमाङो मा जाखो बाइकआ ओइ र'ब्रा र' ओइ ओंखारथ'लाय नोङो हे भगवान इसोर मानसिफ्रा नायजोबथारबाय नुवाखै नामा जै मानसि नायजोब्बाय सोर र' जागोन ना जाला र'लै र' ए बासन्ती खनसेल' जाले खनसेल' आव खनसेल' दै आया जालालै मावजि नाजोब्रा एसे नारा माथो आं नांगौबा आं हारसिं थाबायनानै थांगोन ओइ मावजि आया र'ब्रा र' ज' थांगोन ना ओइ र'लै र' मा नारबाय थादों नोंलाय मबाइल नाम्बारा हरदोब्रा नोंनिखौ गैया आंनाव माथो कलेजाव फैबालाय नोंखौ मबाइल लानाय नुयोमोनब्रा होदोब्रा होदो जेबो जाया गैया आंनाव हरदोब्रा आया जोंनो होआबा बोरायफोरनो होनोसै गैया होनबायना माथो होनो नागिरथारलाब्रा बिसोरलाय जोंहा बैथिं थाङो नामा नाम्बारखौ हरदोलै जारौसोना आइला नायलाय माबायदि बियो नाम्बारखौ हरदोब्रा नाम्बार गैया होनबायना होद नाङाबोलै नोंनि मबाइल नाम्बारखौ बुरिनासो थागोन नोङो होमारा ओइ होमारा मा खालामबाय सिख्लाफ्रानो खामानि गैया नाम्बार बिनायखौबो होलायलाया गैयालै क्लासखौनो लायासै जों बानानै दंफां सायावसो गोदाव सोराव जिरायलाबायनानै दं नोंलाय माथो क्लासाव फैयाखै नंगौ नामा ओइ खोरोम बेफोरबायदि गिदिं गिदिं थाबायलाबायनानै रायलायब्लासो सिख्लाफोरनि टावारा नाङो नामाब्रा आंनालाय माथो टावार नाङा सिख्लाफोरनो हरबालाय ओइ जयश्री दिनैलाय मटर साइकेलाव थांला नामा थाङा माथो आं बेनि बाइक बोरायाव आंखौसो नारनो होयो नों थांबा माराथ' थाङा आङो थांबा माराथ' नोङो थाङा नै नोंखौ लाबावगोन आं नै आंबो थांगोन ना होद मा नोंसिना गोसोथोलायनाया आसिम मोननै देखायलायोब्रा टुट बेखौ लांफामारा लां दे थांदो ना खुरसा सेरसे लाफा नासो जानो लुगैसो गारथारदां दे जागोन थाब फै दे नै नोङो र' नोंखौ कलेजावसो नायगोन आं
ओइ नों मानो मोगथांजों दिनै फैफादिया? बिनि नाम लानाङा रागा जोंनासो ओरैनो दं बुंदों आरोना नोङो। बाद दे बिनि बाथ्राखौ। ओइ मोगथां ए सुवादा ओइ नोंखौ खिन्थु मोजां नुदों दिनै हाय हाय वाव हिर' आरो नोंखौथ' मा बुंबावनो ओइ थाब फै मा सिख्लाफोरजोंल' लिंनाय सिख्लाफोरजों नङाब्रा मा खबर खालामनाङा सिथा नोंसोर बे हामाहाय हगारना दोनसै नामा बेलाय बेखौ खस्थ' गोनां दिनैबा हले थुदो थांसै थुदो थांसै गैलालै जोंहा खोरोमा मा जाखोथाय रायलायलाबो बुंफबथब थाबाय थाग्रासो जाबाय मा टेनसन जादोंथाय खोन्थायाबो माथो टेनसन जालायखोब्रा मा टेनसन जादों देलाय खोन्थालाय बाय दे थांदो होद नों जोंखौ लोगो सानदोंबा खोन्थालै औ मा सनालिसो गारबाय नामा नोंखौ ओइ गारजामारबाय नामा सनालिया गाराखैलै बिनि बिदायासो बिनि बिदायालाय मा जोगासिनो जोंदों ना जोंबो दोंब्रा बेनि बिदाखौलाय मा गिनोब्रा आं पुसआप खालामगासिनो उदैया सेमलायबावबायसो आंना होख्लायखागोन आं बेखौ ओंलै हागोन नोंसोरो गिनाङाब्रा गिनाङा होद सौगासिनो सौनो हागोन मा सिदायनि ओंलै नोंनि सोंनायखौ गिगोनथां खोनासं बिनि बिदाया माबायदि देनाय माबायदि मा आंनि बिनानावजों मा लाइन मारिफोरदों नोंलाय ओइ ओंखारलां गावबागाव लामा गावबागाव थाब आंनि बिनानाव नोंसिनि मा जादों बिदि सानफ्रामबो न'आव लाइन मारि फैनो नोंसिनि मा हा नोंसिनि मा लाइन मारिनो फैग्रा बेयाव साला नों मानो बिदि सोरथ' नोंबो लाइन होग्रासो ओंखारलां नायगोनलै नोंखौबो टम टम ड्राइभारानोसो एसेबां दुगा ए बेटा टम टम ड्राइभारसो होनबावदों नोंखौ मोनबा होथारगोन लां हगार नोंबो न' सिङाव हाबै आरो आं नोंनि बिनानावखौनो हाबा लागोन आङो सेंग्रा सिख्ला जादों होननानै न'आव लाइन मारि फैग्रा साला बेटा दा ओंखारलाय नों बे न'निफ्राय आल्ला न' सिङाव दं लागाय अब्लाथ' आंनि पुसआपाबो एख' खामानि होनाय नङा बे 4 फुट 5 इंसियानो एथ' गरम ना है होनांगौ बेखौ है बेफोरखौ सिन्था खालामबाय थायोलै उनाव माबा मोनसे जागोन बे थ' थांसै बर'बा खावनानैबाबो लाबोगोन जों बोरमा खावना पार्टि जाहो खावना होफैगोन जों सिन्था खालामनाङा आरो सनालिया नोंखौ मोजां मोनगोन नालाय गिनांगौ जेबो खोथा गैया मिथिबाय आइला बाइकआनो पामसारसो माथो नोंना मा लखर जानाय सिख्लालै बेलाय आया पुरा मावजिनि खामानि जाखागोन बे ओइ थ' नारदो थु ओइ नारदो जों उनाव नारगोन थाब नारदोलै नों साला मटर साइकेलाव थिखोना लाबोआखैथ' बेनिखायनो बिदि खालामदों बियो दा थांना खनथामसो फुदुंबाय थां मेंगानायनि ओइ मावजे ओंखारबो बाहेराव मावजे आयौ माथो आफासोलाय मा जादों मावजिया दङ खोमा न' सिङाव मा जादों मा जाखो नोंथाङा दै मा जानो आंखौ कलेजनिफ्राय बाइकखौ नारदों बियो कलेजाव पाम्पसार खालामना फैदों बियो बाइकखौ पाम्प हगारना फैदों बोरो बियो मानसिया बोरैलै नोंसिना हामा माथो खालामोब्रा आंना फिसाजोआलाय आंखौ बिदि नारदों नों साला हा पाम्पसार खालामना नारदों बाइकखौ हा एकदम फाथो सिनाफोरबायदि टं सिफिजोबगोन आं आंखौबो गारनानै थांदों गावहा बोरैब्रा बिसोरलाय आंखौ गारना थांनानै हाबाब रागा रागि हामालै बिदि हामा मानो नांलायबाय थायो नोंसोरलाय हामा नङालै आदै हगारलाय बेखौ होथारगोन आं हगारलाय एकदम फाथो सिनाफोरबायदि टं सिफिजोबनां
नै हागोनबासो नों ए मा बुंदोलै होथारला बेखौ जाथारलायबाय फाग्ला फाग्लिफ्रा नोंखौ फाग्ला फाग्लिफ्रालाय बुलायहैखोसो ना माखोसो आसोल बुलायगोन बिसोरो थांसैलै मादै जागोन दे मोगथाङा आदै हा खावलायावलाय मा नांखो माबालै मावजिया आंनि खावलायावसो द्रयिं सोंलाबोलै थांसैलै आदै आव सावफ्रा आदा एसे हरबावदोलै हेट नोंलाय मा खुसिंग्रा बायदि थाब थाब बुथारो एसे हरलै खामानि मावैयावलाय एसेल' लोंदै बेफोर बुस्थुखौ बारा लोंजाया माबालै आदा बै साला रामसिङा साला सिगांनि फैसाखौ होआखै बियो गारि फाननायनिखौ आरो दिनैबो दम होनासो गारिखौ बानायफैब्रा बे रामसिङा साला मोजां मोजां इन्जिननि नाट बल्टुफोरखौ बख'नानै गोजाम गोजामखौ लागायना हरनांगौ बिनिखौ माब्ला फैनाय बेलाय दहाय मोनाबिलियाव नोंनि एटिएमआव थांबा हामालै फंबाय जों बेजों जानाय नालाय आरो जों बिश्वकर्माखौ फुजियो बेखौ जोङो अयनाय खालामनो हामा होद मा बिश्वकर्मा तिश्वकर्माब्रा होनांगौ बेखौ फैसाखौ होआ मानि नेम बियो जोंनि ग्रेसावसो बानायफैग्रा र' फंबाय बेफोरखौ जेबो सिन्था खालामनाङा मानसिया मालायखौ अयनाय खालामब्ला गावबो हाखराव गाब्र'फिनखायो मिथिबाय ओइ मोगथांबाय ओंखामा जानोसै खोमादांलै भाइ बेखौ एसेखौ फोजोबनानै नै आं लोंगासिनो दे लोंदो नोङो बेखौ हाजोबनाय नङा खोमादांलै गाबोन एसे लोंसैलाय एसेसो मोनबानो जायो मा एसे लोंनोब्रा थिग मोगथां ओंखामा जादोंना जायाखै माबामोनलै आदा मा गाबोन माबा मोनफैनो नागिरदोंमोन राकेशजों माबा बदराव फैनो नागिरदोंमोन आलासि जानो फैनो नागिरदोंमोन औ जेबो नङा फैजागोन बेथ' बे जाबायलै फंबाय आं मोनसे खोथासो बुंनो नागिरदों नों जयस्रिखौ न'आव लेंबो खुदुंबाय थायो आं नुखुमाबाय थायो फंबाय थारमाने आंबो खुदुं लुगैलाय लांबायना फंबाय दे जागोन हिनजाव नांसिगौलै फंबाय आंनो नोंनिखौ खुदुंनो होनाखैब्रा घन्टा हिनजाव नांसिगौलै दे जासिगोन दे फै ओंखाम जाफै नोंसोर नागिरबा सोर नागिरलै भाइ दे नागिरगोन दे आं बायदि हाथाय गोसोम गोसोम सबाय मालाव दुमदुम मेगन जागोन नैबे फंबाय गाला थासान्दियाव आंनि मेगन सिगाङाव सैमा खुदुंबा थैयो आंनो दा नुबाय थायो बियो आंहासो खुदुं लुगैलांबाय थ' फै फंबाय बेबो खनसे बोबावनोसैलां बानायना होदोब्रा फंबाय बानायालां गावबागाव बानायनानै ला आं बुंनो हायालै नोंलाय मा बिदाखौनो एसेबो सानथ्राब्रा बानायना होदोब्रा गावबागाव बुंनानै लालै बानायना होदोब्रा फंबाय ओइ माबा मा आं फंसे खोथासो बुंगौमोन बोरै बुंनोथाय आं नोंखौ दोखो दोखो गोसोखांबाय थादोलै आंबो नोंखौनो गोसोखांबाय थादोंथ' दे नों बुंग्रोलाय आं बुंनो हायालै आं जा बुंनांगौ साफा फंबाया बुंजोबगोन आं बिनि सिगाङाव बुङाहाय थां जेबो नङा फंबायानो बुंजोबगोन थांब्रा फंबायानो बुंगोन थां दे होमबा थांलै फंबायानो बुंजोबगोन आं माबा होनो मा नोंस्रा आदाखौ आं बानायना होना मानो बानायना होनो आं नों आंनि मा जायो नों रायलायना होदो नै ओंखामा चट बेयाव दोनलां थांफिनो न'आव न'आवहाय इम्पर्टेन्ट खोथा रायलायदो जों बेवहाय मा बुंदोंमोन
मा रायलायदोंमोनलाय जों देलाय बुंलाय नोंस्रा आदाखौ आं मोजां मोनबाय खोन्थाना होदो ना नों आंखौ बेयाव खुदुम होमबासो बानायगोन आं खुदुमा होनबालाय आंबो बानायना होआ नों बुंना लाहै दे बिब्दिब्ला नोंखौ खुदुमसै नोंसा दानो खोन्थाना हो दे नाङा फाग्ला मा खुदुमनो नांगौबा आं जाखाबायलै नोंखौ खुदुमलायनाङा आं जाखागोन आइ लाभ इउ हा खुदुमलायनाङा आइ लाभ इउ दै आइ लाभ इउ आं जाखागोन फैबाय थादो बावनो एसेबांखौ सान्स होनो नागिरा मा जाखो आदा नोमबाजै जानो गोनांखौ लोगो मोनबाय आं नंगौना नङा जाखोलै मोनदों आं गोसोआव मोसालाबायनोसो गोसो जाबाय आं खर'आवबो एसे नांबायना नंमारगौ फंबाय आं एसे मोसानोसै दे मोसादो दे गोसो मोनदों दिनै दे गोसोखौबो मोजां मोनलै आदा आंना मबाइलाबो जाथारलै माथो दामजाया ओइ मोगथांबाय आंनाबो जायाना फंबाय आं मोसानो लुगैदोंलै मानि इन्ट्रेस्टलै मानसिया दिनै नोमबाजैखौबो लोगो मोनबाय नालाय ब्रा जाम्बालै नों बिनि गोसोखौ बुजिया दामना होलाय दिनै नोमबाजैखौ होनानै होदो डिस्क' सं गोजोननाय मोनदां लगाय फंबाय डिस्क' थाब दामब्रा मोसानाय जाना जागोन आइदले आइदले फंबाय मानि इन्ट्रेस्टमोन मोसानाया नोंनिया एबारनिफ्राय रोंला दिनै मोसाखाबायबो आरो हिन्जाव एसे खारा जागोनलै नोमबाजैया गोजौ गिदिरथ' खारा जागोन सब मोजां मोनदां थाफ्लियावलाय गिदिर बुद्रांद्रां गन्थं बुद्रुथे एसे बुगालि खिन्थु बिराद रक खुनु खोथा गैला ओमफ्राय फंबाय आं बेखौ लोंस्रासै दे फंबाय दे लास्ट दिनै लास्ट ओइ फंबाय नोंबो बेखौ लाजोबदोलै दे दे हो आसार रानथेथेबाबो देन्जार बुस्थुलै नोंबो फंबाय बाद हो हागौब्रा नोंबो मोसानो नै आं लोंबायानो आंनि मोसानाया जादों दा आं सोलोंबावाखै गावनाव बिया गाव होथारो चक्रबर्तीनिखौ आङो ओरैखौ दिसा होननायखौ हाबावसो आं मालाबा खोन्थानो मिथिबाय ओंखाम जानोसै जौ लोङाबा थादोलै सुवाद नङाबा देहा गाज्रि
रानि मा जादों मानो जबाय थादों जेबो जायाखै आयै होनब्ला हाथायाव थांनांगौमोन नङा आं थांनो बादों आयै मानो ओरैनो गावसो बाजार खालामनो रोंसोगारगौ आंबो थांनो बासोगारो आफाखौ थिनहरना आयै दे बिदिबालाय ओइ रानि बिफा नै रानिया बाजाराव थांनो बादोंनो नोंनो थांफैनांसिगोन खोमा दिनैबा मानो थांनो बाखो रानिया देहायासो बोरैबा मोनदों नामा आइ नों लोमजाबायदों नामा ओहो आफा आं लोमजायाखै मानोथो बेबायदि मोखां सोम होबाय थाखो आइ नै मनाया थां दुगैनानै मोजाङै दलद जिरायनानै थाहैदो थादो दे आइ आं हाथायाव थांना फैनोसै थां रानि दुगैस्रनानै उन्दुना थाहैदो थां बिसनायाव देहाखौ बोरैबा मोनदोंबालाय थामादो मोनाबाय न'आव थांनोसै माथो जौसे ओंखाम फैथाराब्रा माथो जाखो जानो दे एबार फाथो गैया आं गाबोन थांनानै खबर लाना फैसिगोन र' मानसिया मा जादोंथाय नै आइ नोंसोरनि आइ ओजों बाहेरायाव ओंखारबोनायसाय नै आइ आं हाथायनिफ्राय मैगं लाबोखाबाय मोजां संनानै नैबे मोगथां आदैनो जाहोदो दे आइ दे आरो बे दाख्लै हाथायनिफ्राय ना गोरान लाबोनायखौ मैथाजों मोजां एवग्लिनानै जाहोदे आइ दे आथिं सुहोनानै न' सिङाव लांदो दे आइ दे मोगथांखौ मा जाखोलै बेलाय ओइ मावजि माखौ गाबबाय थादों नोंलाय ना आं दहाय बिबाराव खिफिनानै मोनामसु होनायखौसो गाबबाय नामा नोंलाय होनबालाय माखौथो गाबदों नोंलाय ना आं दाखालि नोंखौ सैया खालामनायखौसो दुखु मोनबाय नामा नों आंथ' नोंखौ जंखायदोंमोनलै मावजि सरि नै आं खोमखेबबाय आरो आदायाबो नोंखौ सोंबाय थादोंमोन ओंखाम होयैखाय मानो फैयाखै जोंखौ नांलायदोसो सानदों आदाया बेखायनो आं नोंखौ खबर लानो होननानैसो फैदोंमोन नों मानो एसेबां गाबबाय थाखो नों मानो एसेबां दुखु जानांगौ जाखो नैबे मोगथां बर' थानायाव ओइ मावजि मानो गाबबाय थानांगौ जाखो नों आं थानायावनो हा गाबनांलाब्रा बे मोगथां बर' थानायाव मानो गाबबाय थानांगौ जाखो नोङो आंखौ बेसेयावनो मिथिगौ नोङो आं नोंनो मा लाबोदों मा लाबोआखै नों मिथिगौ नै नाय आं नोंनो मा लाबोदों नाङा आंनो बे नोंनि खिफिनाय बिबारखौ हा मोनामलाब्रा नाङा आंनो ओइ मोगथां न'आव दंना गैया बायला ओइ मोगथां ओंखारबो ए सफैबाय औ सफैबाय फै न' सिङाव हाबबोदो
बाइकआ थाव सोबोदोंना सोबाखै? नै माथो दामरा माखासेया सफैबायानो। औ आदा सफैबाय। आं दाबसे बे बाजाराव थांनो फैगोन र' नोंसोर दसे थाथ'बानो जाबाय। दे थांदो दे। बै दसे जिराय। सिङाव जिरायनोसै। लागाय माथो थाखो थाखोथारलै बबे बनसेयाव थायोलै बिसोरबा। ओइ ओंखारदो। नै सादायखा। आयै आयै बाबा ए मोनफैबाय बेनो आयै दाख्लै आं खोन्थानाय सेंग्राया ए खुलुमबाय मोजाङानो दा फै फै न' सिङाव जिरायनोसै दे जागोन दे खुवाबाबो जागोन जेबो नङा दे फैदो सिङाव आं न'आवबो जुथा खुखायो आदै मादै हा नामालाय माथो बाबु नोंना मादै आंना प्रबिन बर' होनो अ हा न'खराव फरियालफोरा साबैसे दङ जोंहाथ' सानैल' आं आरो फंबाय सासे ए आइ आफायाथ' उन्दैयावनो थैनानै थांखादों अ बिमा बिफा गैया बिमा बिफायानो मोजांथारमोन खोमा बिनिखायनो मोजांथार नायनोबो हा गेरेजावलाय थाखा फैसाखौथ' इसे मोना नङा मोनो बायदि मोनदां बिदिनो इन्जिनफोर जुदि डाउन खालामनो मोनब्ला मालाबा 1000 गाहाम फैयो आरो 1000 2000 आइ ओरै फैथ'नाय नै बैयाव फैथ'नाय लुनो हाया दै जेबो नङा लासै लासै जागोन नङा फिसा हा बहा हाखु दाखु जालाबायनो हाब नंमारगौ फिसा नंमारगौ हाथाय गोसोम गुस्थियाव सबाय बिमा गोनां थाङाय थां नों साहाखौ माब्रा लाबोदो होमबा आदैमोना एथ' गिदिर बिल्डिं न'आव साथामल' थायो होमबा औ फिसा साथामल' थायो जों बिमा फिसा साथामल'थार बिदिनो न' गिदिरावसो थाग्रा थाया आरो सोरनावबा न' फिसा फिसायावसो ज' ज' थाग्रा थायो आदै माथो खालामनो बाबु ओंखामबो जालांदो जागोन दे दे बाबु साहा लोंदो दे ओंखामफोरा एसे थाब संनानै होदो नोंहाबो साहाखौ लादो मोनसे खोथासो बुंनो सानदोंमोन आं आदै बुङादै मा बुंनो आंनि फिसाजोखौबो नोंबो फसन जाबायब्ला हाबाखौनो होलायनोसै नामा बिफा ना मा बुङो आंबो बेखौनो सानदों बिमा मोजाङानो जागोन बायदि मोनबाय आं हा मा सानो फिसा नोङो आंथ' मा बुंनो आरो जोंनाथ' बिमा बिफाबो गैखाया हाबाखौबो रायलायफैनोबो गारजेनबो गैखाया नोंसोरो जा सानो बेनो जागोन दे आदै आंथ' आरो बेसेबां मोननो खोन्थाखाबाय खोमा आरो नेहायाबो ना होमबालाय नों जेबो सिन्था खालामनांला फिसा जों हाबा हुखानि गासै खरसखौनो रुजुनना लानोसै जेबो नङा दे नोंसोर हरोबाथ' आरो मा बुंनो आरो आंनावबो फैसायालाय थाइसे थाइनै दङ ग्रेसनि बेखौ आंबो खरसा खालामगोन दे नांलायला दे जोंनिफ्रायनो खालामना होनोसै हाबाखौ जागोन दे आं ओंखाम संनायाव मावफाहैनोसै आयै दे थां थाबनो संनानै जाहोहरदो फिसा आदै बिसोरनो बारा दाहो खुजुलि दङ बिसोरनाव गैयालै आदै बिदि गैथारा ओइ आदैमोन औ बे जुमाय गिसिया खुजालिनि थाखाय बिराद गाज्रिथारलै हामायाव थाङालाय लोंला नोंबो लोंदो आदै आं लोङाखैमोनलै लोंदोलै एसे लोंदो नोंबो खेबसेयालाय माथो जानोखाय लोंदो दे
ब्लाव ब्लाव जोङो जोब डिग्रियाव नांहोखा आया मा गल' गल' नायफिनसैलाय लोंदोब्रा आदै लोंदो नै आदैमोन जुमायखौ लोंनांगौलै एफा एफा नाथाय जुमायजों लोंजानाङा जों बर' हारिखौ जोंनि बिमा बिफाफ्रा जोनोमनिफ्रायनो आसिखौ जौआव सोमनानै ओरै दौना होग्रामोन नाथाय जौजों मालाबाबो लोमजाफिननाङालै आदैमोन आदै आं मा एसे जालायखो दे नंगौना नङालै दे आदैमोन लोंदो दे आयु माथो ओरैनोसो लोंलायबाय दङ आं फाजा जेबो नांलायला फाजायानो मोनथ'वाखैमोन ओरैनो हाबखादों माथो मोनाखैबा नांलायला दे र' फिसाफोर आं फाजालायनि आरो मोनबायबा थाब लाबोथारदो नै जौआबो इसेल'थार ओइ मा खालामनाय जादों बे आया मा खालामनो नागिरदों नों आंखौ ओइ आंखौ जेबो खालामनाङा लाजियाखै नोङो बिदि बिहाव जानो गोनां जों जफानानै जौ लोंनो आंलाय बेखौनो नेगेटिभसो सानदोंमोन मोनामाखैब्रा सना मोनामाखै लाजिनाय गैया नोंनाव आफाया मा साननांगौ नोंखौ आफायालाय मा साननांगौ जाखो आफायानो होदोंबा लोंनो लोगोफोरजों एसे लोंनायालाय बारा लोङाखैलै मुजि लोङाखै नङा आंजों बेबायदिया सलिनाय नङा ओइ मुजि बे लोगोफ्रालाय मासे साननांगौ जाखो जोंखौ सानैजों रुम सिङाव हाबना थाबा सानै मोनथिया आङो दा लोंसै बिदि लोंलालै सना मावजि लोङा जाबाय दे थ'दो थांसै ओइ गालाभाइ मा जाखो आदा बिसोर फैयाखै नामा मोगथांमोना गैया बै जयसुमोननाव आलासि जाहैदों बा मालाबानो आलासि जाहैबावबाय औ दे होमबालाय मा ओंख्रि संखो ओइ आलुजों दालिसो बेखौनो संगासिनो दं दे जादोलै फंबाय दालि गोजाबाबो देनां नोंबो जेलाबबाय एकदम गोथाव गोथाव संनानै जागोन दे आदा सिन्था गैया दे फंबाय दे आं दसे जिरायनि बिसोरखौ नेना दे जागोन दे होमबा नों जिरायथ' आं ओंख्रि संनि दे फंबाय दे आलु बाथोन हायोबा मेनानै जाफा भाइ जागोन दे आदा जयश्री औ सफैबाय औ सफैबाय नै आं माबा लिरगासिनो दं थांलाय ओइ आलासिफोरनो एसे साहा फुदुंहैलाय जागोन दे सिखारबायना आदा सिखारबाय फंबाय सिखारबाय नोंसोरबो सिखारबाय जोंबो दे नै माबा हिसाब खिथा खालामबाय थादों आङो ग्रेसनि नैलै थाइनैसो दाहार मोननांगौ दङ मानसिफ्रानो माथो खामानिया जाखांबा फैसाखौनो होफैनो नागिरा माथो मोजां सोलिबाय दंना आदा बिदिनोसै फंबाय थाक थुक सोलिदों आरो ओमफ्राय मा आलासिखौथ' मोजाङै जाबोथारबाय नोंसोर मैया जाबोबाय जानायाथ' जादो र' माथो मोनायावसो खुगाफोरखौ मोनाय मोन्दोंमोन आं नोंसोरखौ एसे लादो आदा जानालाय सासेया बेबो एसे लाबाय नै आदा साया लोंदो जयश्री थांलाय मोगथांखौ फैजालाय सिखाराखै बे दाबो दे फोजाहैथां बेखौ ओइ सिखाद' आदाया लिंहरदों सिखाद' आदाया लिंहरदों सिखाद' होमबाथ' नोंसोरो दांमारबाय एसे लोंनायानो जादों बारा लोंनालै नोंसोर बेफोर जिनिसखौ जोंनाथ' आसोला एसे बारासो लोंबावदों बायदि मोनदां ओंखायनो सिखारनो हायाखै होयो बियो बोनाया होयो नङा आंजों मोजांबासो मोजां बे मालै आसोल मासि लेट सिखारनायालाय मैया लोंनाया बारा जादों नामा जयस्रिमोननाव आलासि जाहैनाया लोङाखै लोङियावनोसो आफाजों जफानानै बियो लोंलायदों इयो थिगानो जादों मोजां आखलखौनो सोलोंदों लोंनायफ्रा बन्द' दै खोनासं दिनैनिफ्राय लोंनो मोननाय नंला मोनथिना मोनथिया नोङो खोनासं नोंबाजै लाबोसिगोन नोंबाजै लाबोसिगोन
दामलायबायानो दा मा जागोन बे गथ'जों आसा जयस्रि नोंबो बिबाजै लाबोसिगोन नालाय गेजेर गेजेर ओंखाम संनाय साहा फुदुंनाय गासिबो सहाय होनांगोन दे जागोन आदा थां ओंखाम संहैदो थां हायोबा जोंनो थां ओमफ्राय नै भाइमोन नोंसोरथ' मिथिखायो बे फाग्लाजोंथ' खुनु बिसास गैखाया जेबो रिक्सखौनो बुजिखाया बे सर्ट फटआवनो थांसिगोन बेयो दा नोंसोरथ' मिथिखागौ जोंहाथ' रावबो गैया बे बन सन गासिबो बायदिसिना जगार पातिफोरखौ दाना नोंसोर एसे सहाय होफादो हाबाखौथ' गावसोरनो खालामनो होन्दों खालामनो होनबाबो जोंबोथ' गामिनि रायजो राजाफोरखौ जाहोनांगोन ना नङा होमबा दे होमबा भाइमोन ना थां दुगैस'ना लायग्रोदो थां दुगैस'ना लायग्रोदो एकदम मैया लोंनाया खर'आनो जाथाराखै नोंसोरबो उन्दै उन्दै गथ'फ्रानो बारा लोंनो नागिरो नालाय ओइ मावजे आंनो फैसा नांगौ जादोंमोनलै एसे टाउनाव फैलाय दै आदाया फैसा हराखैलै आंनो औ जल्दि जल्दि आं कारफोराव नेना दङ माबार फै प्रिया जाबाय आं फागोला मोजां मोननानै जाबाय आं दिबाना गोसो थोनानै जाबाय आं फागोला मोजां मोननानै जाबाय आं दिबाना सानै सानै सानब्रैफ्लांसै आंनि गोसोआ नाय नाय नायब्रैफ्लांसै आंनि मेगना थानो हाला सुखु गैला गोसोआ फागोला थानो हाला सुखु गैला गोसो फागोला गोसो थोनानै सना आंनि सोंनायनि फिननायखौ फिनदो सना आंनि सोंनायनि फिननायखौ गोसो थोनानै जाबाय आं फागोला मोजां मोननानै जाबाय आं दिबाना आङो सोंनायनि गोदै फिथाइ मानि बादामानि सानबाय सना नोंखौनो आं अराय सम जिउनि फिनदो सना आंनि सोंनायनि फिननायखौ फिनदो सना आंनि सोंनायनि फिननायखौ गोसो थोनानै जाबाय आं फागोला मोजां मोननानै जाबाय आं दिबाना
गोसो थोनानै जाबाय आं फागोला मोजां मोननानै जाबाय आं दिबाना सानै सानै सानब्रेफ्लांसै आंनि गोसोआ नाय नाय नायब्रेफ्लांसै आंनि मेगना थानो हाला सुखु गैला गोसोआ फागोला थानो हाला सुखु गैला गोसोआ फागोला गोसो थोनानै नानि ओइ आयै बहा थांजोबो मानसिफोरालाय नानि ओइ नानि मानो मारना दोनोब्रा गेटखौलाय माथो आंनो मा लाबोदों नों आदा बेगसे लाबोदों आं नोंनो बोरो बेग आं लानोसै न' सिङाव थ'ग्रो बेग नाङा लानो दिहुनग्रोना आयौ माथोलाय नायलाय आंनो जेबो लाबोआखैनो हर बेगा आं लांनो फिसाला सफैबाय माथो आंनिया दे आयै जागोन दे फिसा आंनो बेगा हरना र'लै र' न' सिङाव लांग्रोदो हामथारबाय आंहा फिसाला सफैबाय जेब्ला बिहामजो लायथारनांसिगौ आंहा जाथारलायबाय बेना फिसालायानो दासो मोनफैदों बिहामजोनिल' ख्लाब ख्लाब दा जिरायनानै रायलायगोन ना थौदो सिङाव नों दाखौ न' सिङाव लांदो आइ दे बेगखौ आं लांसै हामालै आइ बिदि ओंखाम जागोन ना जाया नोंलाय जाया आङो नायनो आं मा लाबोदों फैदो फैदो आइ जाथारा ओंखामखौनो खालि मेथाइखौल' जानो नागिरो बिमा नै मेथाइबो लाबोखाबाय आङो नै बेगा लाफैदो आं लांनोसै आइ फैदो फै नै बेखौ थिखोनोबा बेगखौ हरना आं थाब नायनोसै फैदो ओइ बिक्रम बिक्रम जादों जायाखैब्रा ओंखारबो माबार माखौ एफा गाबख्रावफैबाय थाखो न' सिङाव हाबफैनो हाया नामा माबायदि होनदों खानाय स्टाइलखौ नो माने खानाय स्टाइल जादों बियो आंहालाय नोमा गैखायाना ओरै फैलाय आया आया मोजां नुदों जानो दासो मोजां नुदों मोजां नुदों आंखौ मोजां नुदोंथ' बारा देलाय होनाङा नङाब्ला गुबुन सिख्लाफ्रा आंजों खाफाबा नों सोरखौ लानो नै नोंखौखि सोरबा सिख्लाया गोसोथोबावगोन ओइ बारा बुङा खाख्रेब ख्रेब नो हा आंखौसो खाख्रेब होनदों नोङो गोबाव जाबाय नामा औ थ' थांसै एसेनो माखौ थांलाय फैलाय जाबाय थागोन नोंलाय आच्छा नोंसोरनाथ' गोसो थोलायनाया नंगौना नङालै नंगौब्रा नङाबा ओरैनो लिंबाय नामा नोंखौ गोसो थोनायखौ आइ लाभ इउ बुंनो रोङा नोंलाय रोङोब्रा आइ लाभ इउ बुंनो नागारै माबा एकदम प्रिथोन बिस्रा मोनफ्लांलाबायबासो बिदि होनो नामाब्रा दा फैब्लानो नायबानो जाबायना नोङो माबायदि आइ लाभ इउ होनो ना मायो फैगोन र' ओइ मा फट' खेबलाबाय थागोन नोंलाय बेखौ नुवाखै नों ए फैबाय माथो फा गोबाव मा खान्दा खान्दि गानना फैखो बे लाइनां जायगाफोरखौ सुखुना फैनो हायामोन हैद आं मोजां मोनाखैलै
मा होनोथाय मोगथाङा बेनालाय बिदिनोसै माथो एफा गोबाव ओंखारनायानो लेट जाबायबा लामायाबो गोजान जाबाय माखौ रायलायबाय थाखो अबाव थांखा मानो बिदि नोङो मोगथां खुदुमलाय नायलाय मोगथाङा मा होनबाय थायो नोंना लोगोआ बेनालाय बिदिनोसै दे मा थांलाय बेलायखौसो रायलायबाय थाखो जायफ्रा मानो खुदुमलाय मा होनबाय थायो नों मोगथां नोंगौथ' आरो थांनांगौबा बारा गोबाव गैला मालाथो लोगो मोनबावनो खुदुम दासो जादों एबार गोबालाय नायलाय दाना गोबालाय जोंलाय बिदि बेसे लोगो हमलायबाय थानो गोबालाय गोबा बिदि गोबालाय go दे start ready go रायलायनायाल' बांसिन नोंसोरना go आया मा गोबालायनाय जाखो बे मा गोबालायनाय जाखो बे दासो जादों दासो साला बिनानावखौ खुदुमनाय न'आवबो जेबो बुंनो हानाय नंखाला बियो मादै मानसिफ्रालाय बना जुबोब्रा मावजै मावजै आदै बिहामजो लाबोबाय मोगथां आदै हामा जाखो लाबोबाय बिहामजो लाबोबाय बिहामजो आलासिया दा जोंहा बिक्रम फिसानिसो जाखो फालाब जायनि न'आव फैदों फिसानिब्रा मा आंनि दों आलासि जानोसो लाबोखो ना बिहामजोनोसो लाबोखो नांलाया फिसा दे जागोन दे आइ जोबोर मोजांथार आंना बिहामजोआ हा दख'नाफोरखौनोथ' स्राय गानहोनानैथ' लाबोमोन ना अब्लाना खुलुमनायफ्राव उसुबिदा जाया आरो मोजाङानो ने मोजाङानो थ' साहा फुदुंहैदो थ' फै